आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय मिथिबाय आरो जाय जाय नायाखै बिथांमोनखौ आङो रागा जोंगोन ओरैसै मोनजादों थालिर थाइसे आपेल सैसे मानसिफ्राबो नु फट' लाजानोसैलायनाय दं नै इउटुबारजों नै बे आब'मोनखौ लोगो मोनदों मोसाफैनायाव उलुबारियाव हाय लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोदान ब्लगाव बरायबाय आरो दख'ना थावसि नङाहाय मा दख'ना गोजा ब्लाउस गोसोम फोथा गोसोम थुनानै नोंथांमोनखौ बरायबाय आंनि ब्लगाव ओमफ्रायो नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय मिथिबाय आरो जाय जाय नायाखै बिथांमोनखौ आङो रागा जोंगोन ओरैसै फिसा फिसा रागा जोंगोन ओमफ्रायो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय जाय जाय गोदान ओमफ्रायो भिडिअखौ शेयार खालामनानै हो ओमफ्रायो जोङो दा देलायनायनि खारनानो जाहैबाय आङो ब्लग होखादोंना प्रेक्टिसनि ओमफ्रायो जों दा बेवहायनो प्रग्रामाव मोसानो ओंखारबाय आरो ओमफ्राय जोङो नै सासेया मालाय दङ नामा नै जोङो दायो मा होनो गामियाव बे माबायाव मोनफैबाय जायगायाव मोनफैबाय बिथिंजाय मोजां ओमफ्राय उल्लुबारियाव मोनफैबाय जोङो उल्लुबारियाव मोनफैबाय ओमफ्राय दा खेला गेलेग्राफोरबो गैया नायग्राबो गैया रावबो फैथ'वाखै सियार गोजा नै बे आदानि अननायाव सुङा पापर मोनजादों आदा आदा ओरैनो हरलाय सुङा पापर जादों सफैग्रा मेथाइ मोनजाबाय होनदों मोनजादों नालाय हनै जानायफ्रा फुल दानानै खेबसेनो दानानै हास' खोनासङा आंबो जि अनो जारौ जारौ समायसिगारदों नै दा जोङो जायगायाव थांसै आरो सिख्लाफ्रा नै स्र' स्र' नुथारदों ओरैजाय सासे ओरैजाय सासे हाबैनोसै जोङो जिरायनोसै फैदो आंबो नै बे आब'मोनखौ लोगो मोनदों मोसाफैनायाव उलुबारियाव जा मोजां फट' खेबजाबाय मा होनदोंमोनलाय आब'ना नोंनि चेनेला मा नामलाय आरगयारि बे आब'नाबो चेनेल दं नै इउटुब चेनेल साबस्क्राइब खालामनानै हो लाजानोसैलायनाय दं नै इउटुबारजों बिथांमोनखौ अननानै जाहाथे लेंनानै लाबोयो जोङो मोसानो रेडि जाबाय नै ओमफ्राय जोंना माने मोसानाया सार प्रमद फैयोब्ला जों मोसानानै ओमफ्राय मोसानायाथ' अनेक जाथिनि दङ ओरैजाय मा होनो राभा ना मा होनो राभा दं राभा दङ ओमफ्राय ओरैजाय माबानिबो दङ ओमफ्रायो मुस्लिमफोरनिबो दङ आरो अनेक रोखोमनि दङ जोंनि टिमनिया जोंनिल' जाहैगोन फार्स्टआवनो मोसानो मोनगोन ओमफ्रायो सोरबा खेबग्रा मोनोबा एसे होगोन आरो मोसानायखौबो एसे देखायगोन आरो नोंसोरनोबो बिथांमोननोबो ओमफ्राय दा दसे जिरायथ'नोसै जेला सान फैयो अब्ला जों मोसानोसै आरो दा थियारि जानानै जिरायनानै दंथ'यो जायाखै नंखाय नै जोंहा मोनजादों थालिर थाइसे आपेल सैसे मानसिफ्राबो नु ओइ खोमसि नुदों नाबालि सासे मेगनाव थुख्ल' जाबायमोन गोथाव मोनजाबासो मोसानोबो गोसो जायो दा खोथाया ओरैबायदि जाहैबाय जे खेलाया दा जागासिनो आरो ओमफ्राय दसे हाबबाय ओमफ्राय अबेनिया हाबाखै ओमफ्रायो जोङो मोसाखांबाय जोंहा साफा सुफाबाबो ओरैसै
जायाबाबो ओमफ्राय नै गोलोमदै जाजोब्बाय मानसिफ्रा नाहरलाबायदोंसो नै सेराव गाखोनानै नाहरनांबाय ओरैसो होथेजोब्बाय जोंहा नुहुरला गैला नोङो जोंहा माबायदि खेला गेलेदों जेबो नुहुरला मानसिफ्रानो होथेजोब्बाय मालाय सियाराव गाखो नाहरलाजोब्बाय जोंहाथ' गाखोनो उसुबिदा ना जोङो मोसाखांबाय नालाय ओमफ्रायो फट' सट' लाबाय एसे मालायनि गारियावनो एसे स्टेन्ड खालाम नंगौ इयो बिराद दुस्थ' लांफानो बायो आं जेराव जोङो दा थांनोसै जोंना गारिया फन हमाखैनो ओमफ्रायो मोनासिगोनबो नालाय टाइमा ग्रोब जासिगोन आरो मोसाखांबायबो हिनजावफोर नालाय बांद्राय इन्टारेस्ट गैया खेलायाव ओंखायनो जों ससे नायबाय ओमफ्राय थांसै आरो आंनि मबाइला गोसोम बाबाय